যতন তাইসা হামবাই মারো আপনি লগে লগে চিনি হাসতেনি কুকুরা হাসতেনি লুকুরনো বা হামবাই মারো নরনি সুরিমা বাই নর গংনি বাগै খাবাय खुबबाय खायै खुलुमाबाय इसोरनो बरक काम करखाय फायसुगय बायगा ताइ साबसानि बिसिङनो चिनि जे तासल जे तंथाय जागा आम्बेडकर जे भवन नियाखौ यां रामलीला बखाक जों थांलायनो नायलाय दङ गारि रक मालखुं रक गोबांमा अरो लाइन रम लायजाक जानि जानि प्लेटफर्मनि बरक ताइ त्रिपुरा पिप्राजगाक त्रिपुरासानो हानचा खालायनो बागै महाराज पद किशोर मानिकनि चाइथिं मबाय जों दिनै लामो फायो त्रिपुरालेण्ड दिनै थांनायनि बागै त्रिपुरासानो थांनांगौ थांनायनि बागै बचायथगै त्रिपुरालेण्ड साननि बागै जों दिनै दिल्ली बखाक लामरियो जों जन्तर मन्तर 2 दिन बेपि जों प्रग्राम खालायनाय महाराज सुनो दिनै त्रिपुरालेण्ड दिना बागै बो चिन दिबानो पूरा खायना बागै दिनै चुनो लगी सानका जों लगी दिबो ताइ आं अरो तेबो किचा साना मुसुङो जारा जे ताकु बुकुक जों मा फा भाई बुनरक जारा ताबुकबो महाराजानि साइतमुनि यापाय रगै हिमियार न आं कबगो जे बरक बो महाराजानि साइतमुनि यापाय रुगै हिमसो जाते जों हानचा नि मथानो थानचानि बोखांनो तेबो क्राक खालायनानै दिनै त्रिपुरालेण्ड माननानै थांबाय नरा अरा 2 तारिखआव जे फाइमेन थेके दिनै सुजरा बहाय नरनि फाइतेनि थांखिखौ बाहाय मा दं ना काहम न ते तो बको अरो समित एकटु ट्रेन पास रिथाने एकटु वेटिंग क्लेमा दंखा एमन तो दिनै काहम न जों चामानि नुमान तै चामानि चामुं जतन जों काहम नुमान नरक ब्लकनि जों सुरमा ब्लक नोंनि अजे दापाव कोनो साखसरि हामिया बा कोनो रुगि सुगि रक आमहाय रकले ततन बेमार सेमार गा हे आफाय कोनो बेमार तो जों नुगियाखौ कलाइसानि आशीर्वाद अब जों काहम दंबाय जतन